Taruh ubah ntar lagi. Ya kan ada. Re, bor masih re. Pero
Taman bagi ini je lama hingga tong nor play je. Ini pulano media takut sono belai hambai marwa. Ini belai tong company sal, oje hasik sal, district de himano kini bahat pun bosor. Jeng tunggang diprai bunggai, jeng suci do bonci dongjar. Buku kuai pok sawo, samungun nugia. Dia sini bobagra, kasuk se bobagra. Jeng mai tongnai, sab samoi tongnai. Bobagra ni uduge, bini initiative bai, bini leadership bai, bini tuiduma bai. Ini 25 তারিখ জুন 2021 এডিসি অধিবেশনে গ্রেটার ত্রিপুরা বিল পাস আবন খানাবই যতন তংথলাইজাক তিন টাকার জোন এরিয়ানি তোমা চলা তোমা বড়ই তোমা বোরা তোমা বরিছে যতন গ্রেটার ত্রিপুরা দাবি এডিসি হাবাং বরফ দুপনাবই এডিসি অধিবেশনে পাসংনি কাজে বেলাইকে খাতংলাইজাক বেলাইকে তংথলাইজাক जों दिनै बाजि खालायो तंथलायो खातंलायो मिसिल खालायो मरा बुमरा हामबायजानानै नानि बागै जों दिनार कुथुम लायखा तागरा जोन टिप्रामा थलिंगो आरो तागरा जोननि इंगै अरा लोकेल लिडार हिसाबै आरो खातुं देखामा आं बेलाय के बुबाग्राना हामबाय मारलांगो जों आरो महाय जों बहुत आगे जोंना दंमोन जेबा जों साफ्रोम ओंखारै अमक गोरैनि बागै जों अराय फरायनायाव मोनसे दंजागौ आबुनि बागै जा बुबाग्रा बुजानि कग्रमा दङ आं जदि बुथ नरक बरकना आसिबारनानै पास खायजांखै आं ग्रेटार टिपालेनि डिमान्ड ना आं काउन्सिल पास खायना माने आबुनि मुताबिक न कगनारगै बिनि कमिटमेन्ट बनारगै दिनै अधिवेशना ब 18 जना एमडिसी आउट अफ 28 28 जना एमडिसी मिसिङा 18 जना एमडिसी अमक खायै सर्वसम्मति क्रमे निमे एखनो अब दलसाथ अपोजिशन पार्टी तो बरक राजायमोन उंनायनो हायबनो सिनि मेजरिटी सिंगाबनो बिल तुबै आरो अधिवेशन त्रिपुरा सरकारनि रक्षा कवच त्रिपुरा सरकारनो मुथांनानै त्रिपुरा सरकारनि सार्भाइभेल त्रिपुरा सरकारनि एक्जिस्टेन्स नारना बगै बोबाग्रा बिनि कगनो नारखा बिनि कमिटमेन्ट बनारखा अब जों बेलाय खातंलायजाक बेलाय तंथलायजाक अमा हायकानो संताबो जत गुबुन पार्टी गुबुन चिकन पार्टी बा गुबुन पार्टी खायथना आं जतन कगनो मुसुं हारिताबो थानजागांलायसिनाय जों दाबो कसा कर्म होनायलिया ग्रेटार टिपालेनि बागै जतन थानजांलायो जेतु बिलबो पास खाबा जों दाबो मुभमेन्टनि बागै जों दाबो आगो कर्मा लामा कर्मा हिमनानै नांनाय जतन थानजांबायदि होनो आं कगनो मुसुंगो तमा पार्टी इरेस्पेक्टिभ अफ पलिटिकल पार्टी इरेस्पेक्टिभ अफ नि रिलिजन कास्ट क्रीड जतन नियावै और जागा फाइ गेटार फाइ एसेम्बल फाइ बुबाग्रानि मोटो आदर्श आइडियोलॉजी न ग्रेटार टिपाला आइडियोलॉजी न तेबो प्रमोट खायख्लांमानानि बागै आगो फाइ आं जतन कबंना मुसुं एस टिपारा मतन फरकसा आदंगै फरकसा आदंबा टिपारा मतन फरकसा हामजानाय बा जातिनो हामजानाय आं कबंना मुसुं फाइदि जों ताइ फिलाय जागलिया जों खागलाय जागलिया जों बिसोर डिवाइडेड नालिया थिन बिसिङाव डिवाइडेड पलिसि खाय थंजागोन जों आरो बहुत किछु जों बिफ्राय बुंखा सुसित बन्सित खाया खाथक जाखा आगु जाखा आबुन हचिन मुक्तिन गायसन लामा ग्रेटार टिपाला ताइन ग्रेटार टिपाला मा सान गाके खबांमा जागा दङ ताक फनो एडिसि एरियाव खब जायगा मधुपुर हाय जागारक रामगति हाय जागारक खबांमा जागा दङ आब हाय जागारनो खबि खायनि बागै बोबाग्रा ग्रेटार टिपाला सानो दाबि कुनो सांबादिनि गया सानानि अधिकार दङ सानानि अधिकार दङ बन्यो बतिनि अमनो विशेष खाय प्रायोरिटी होय दिनै अधिवेशन पास खायदिका बेलाय खातुं खाजा बेलाय तंथलायजाक बेलाय खातुंलायजाक दामनिके बोबाग्रा बिन कगन नारगै दिनै ग्रेटार टिपालेनि दाबिनो एडिसि अधिवेशन कोन पास खायमान बागै बेलाय तंथलायजाक खातुंलायजाक अमा हायकानो जत बर रग तंथलायथों अमंलायथों खातुंलायथों कारण ग्रेटार टिपालेनि थिनि रक्षा कवच रक्षा कवचनो तिनि बुसखाङो जों जेखुनु चंमारियाव मुभमेन्ट जों आगु थांलायनाय आसुकनो रंनो बेलाय हामबाय